खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बडो न्यूज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बडो न्यूज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बिटिसिनि मोनब्रैजि बियाबाव जेबो जेंना गैया मोननै मोनथाम बियाबावल' बिजाथिखौ लानानै माखासे जेंनाफोर दंमोन नाथाय दा बेबो सामलाय जाबाय मोनब्रैजि बियाबाव मोजां थासारि फैबाय आरो मोजाङै बिसायख'थि गेलेनो हागोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा बेराफारसेथिं प्रमद बर'नि ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म प्रमद बर'नि ओएसडि राजु ढाकाल बिथांमोनहा इउपिपिएलनिफ्राय गावनानै उदां बिजाथि महरै मैयानि सानाव नमिनेसनखौ गथायबाय डक्टर सांग्रां ब्रह्म राजु ढाकाल बिथांमोननि अनगायैबो इउपिपिएलनिफ्राय गावस्रानानै बुद्धदेब मुसाहारिया देबरगाव बियाबाव नमिनेसनखौ गथायबाय आरो गुनेश्वर गयारी बिथाङाबो नमिनेसनखौ गथायबाय उदां बिजाथि महरै बिथांमोनहा गाव गावनि नमिनेसनखौ गथायबाय मैयानि सानाव बे साननैसोआव टिकेट मोननाय मोनैखौ लानानै गोबां गावस्रा गावस्रि आरो दावराव दावसि जानानै थांबाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव आरो माखासे बिजाथिफोरा उदां बिजाथि महरै नमिनेसनबो गथायबाय उदां बिजाथि होनाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गावसोरनि बिजाथिलाय होनायखौ बोखांनानै लाफिनो बेनि थाखाय खावलायदों इउपिपिएल दोलोनिफ्रायबो आरो प्रमद बर' रोनगोरा नार्जारि उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनहाबो जाहाथे रायज्लायनानै जेंनाखौ सुस्राङो बेनि थाखायबो इउपिपिएल दोलोनिफ्राय माखासे मावथि आरो दैदेनगिरिफ्रा खावलायदों जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रि जायोब्ला जोंनिनो खहा जागोन बुद्धदेब मुसाहारिया देबरगाव बियाबाव माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागोनखौ साना बिपिएफनिफ्राय देबरगाव बियाबखौ उदां खालामनो थाखाय दा जों गोहोगोरा जानानै दंखायो होननानै फोरमायथियो बे बियाबनिफ्रायनो एमएलए लरेन्स इस्लारिखौ देरहाहोदोंमोन एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा 10,100 खम भट मोनदोंमोनब्लाबो गोदानै जयनिं जाफैनायफोरजों बे खमा सुफुं जासिगोन होननानै फोरमायथियो इउपिपिएल दोलोनि माखासे मावथि आरो दैदेनगिरिफ्रा ओजोंहाय फोरमायथिनो गोनांथि प्रमद बर'नि ओएसडि राजु ढाकाल बिथाङाबो 39 नं पासनय सेरफांनि थाखाय उदां बिजाथि महरै नमिनेसनखौ होबाय दासिम 500आ इउपिपिएल दोलोखौ एंगारबाय आरो फ्राय 2,000आ इउपिपिएल दोलो एंगारनो थागथियारि जानानै दं होननानै फोरमायथियो आरो पासनय सेरफाङाव बिजेपिखौ देरहाहोनो थाखायसो इउपिपिएलआ बिजाथिखौ होदों प्रमद बर'आ दिनैसिम बे बियाबाव खेबबेसे फैदों बेखौ सोंथि खालामहोनानैबो बुंथियो आरो क'क्राझार बा दिल्लीयाव जिरायनानै बिजाथि सायख'योब्ला जाया रायजो राजायासो भट होनानै देरहाहोयो होननानै बुंथियो राजु ढाकाल बिथाङा GMCHनि सासनि स्टाफफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो सासेखौ एरेस्ट सासपेन्ड खालामजानायनि मादाव सिनियर डक्टर ट्रेनी डक्टर नार्स आरो टेकनिशियान NICUआव सानब्रैनि गोरलै गथ'आ थैनो गोनां जादोंमोन बे जाथाय जानायखौ लानानै जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय कमिटि दानाय जादोंमोन दा कमिटिया नायबिजिरनानै रिपर्ट होनायनि सायाव बिथा खालामनानै GMCHनि सासनि स्टाफफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय सासपेन्ड खालामजानायफोरनि मादाव पेडियाट्रिक डिपार्टमेन्टनि हेड डक्टर अनुपमा डेका डक्टर दीपांकर हाजरिका नार्स इनचार्ज गौमती देवी स्टाफ नार्स चन्द्रनाथ आईसीयू टेक्निशियान ईशान ज्योति तालुकदार आरो गुबुन सानै डिउटिखौ मोजाङै मावैनि थाखायनो उन्दै गोरलै गथ'साया थैनो गोनां जादों बेखौ रिपर्टआव मोननाय जादों बेनिखायनो दा सासनि स्टाफफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय फोरमायथिनो गोनांदि थांनाय 15 आगस्टआव नुनमाटिनि स्मिता डेका मुंनि बिमाया सासे फिसाखौ जोनोम होदोंमोन नाथाय फिसा उन्दैया जन्दिस जानायनि थाखाय बा गोरलै गथ'नाव जन्दिस थानायनि थाखाय NICUआव दोननाय जादोंमोन नाथाय उन्दै गथ'साया NICUनि बक्सनिफ्राय गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जादोंमोन 18 आगस्टआवनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन गोरलै गथ'साया बे जाथायखौ लानानै GMCHआव दुंहाव थासारि जादोंमोन आरो जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय कमिटि दानानै होनाय जादोंमोन दा रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै GMCHनि सासनिखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय सोर दैदेनगिरिनाव बेसेबां धोन सम्पति दङ हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरानो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नमिनेसन फाइल गथायबाय दा नमिनेसन फाइल गथायनायाव बिथांमोनहा गाव गावनि धोन सम्पतिखौ दिन्थिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिनि गुबुन गुबुन बेंक एकाउन्टआव गासै 33,77,751 रां दङ गासै 6,58,200 रां लानानै इलेक्सन गेलेनो ओंखारदों हाग्रामा महिलारिया ओजोंहाय हाग्रामा महिलारिनि बिसिनि आखायाव 35,36,000 रां दङ बिसिनि गुबुन गुबुन बेंक एकाउन्टआव 5,95,59,000
389 रां दङ। गासै 3,80,40,000 रांनि धोन सम्पति दङ। बिसिनि मुङाव 25,52,12,000 रांनि धोन सम्पति दङ। हाग्रामा महिलारिनि बिसिनि मुङाव बेंकआव 10,78,81,000 रांनि लनबो दङ। बेराफारसेथिं प्रमद बर'नि गुबुन गुबुन बेंक एकाउन्टआव 31,99,000 रां दङ। आखायाव बे समाव 3,200 रां दङ। बिसिनि आखायाव 15,700 रां दङ। प्रमद बर'नि मुङाव 1,25 लाख रांनि सना दङ। बिसिनि मुङाव 4,80,000 रांनि सना दङ। प्रमद बर'नि मुङाव 60 लाख रांनि धोन सम्पति दङ। 54,46,253 रांनि मुभेबल धोन सम्पति दङ। अदेबानि लांलाय लाबोलाय खालामनो हानाय धोन सम्पति। आरो प्रमद बर'नि बिसिनि मुङाव 26,32,884 रांनि धोन सम्पति दङ। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन होनाया मैया जोबनानै थांबाय। जोबथा सानाव डक्टर अनजालि दैमारिया हरिसिंगा बियाबनि थाखाय बिजाथिलाइखौ गथायबाय आरो एपिबि राजखान्थि दोलोनि बिजाथिफोराबो बिजाथिलाइखौ गथायबाय। मा इस्युखौ लानानै बिसायख'थि गेलेगोन बेनि सायाव डक्टर अनजालि दैमारि बिथाङा फोरमायथिदों दि 22 बोसोर बिटिसिआव गावनि सोरखार थानायनि उनावबो जोंनि हा हुनि रैखाथिनि थाखाय आयेन बानायासै सोरखारा, जायनि थाखाय गाव गावनि हाखौ रैखाथि होनो थाखाय हौवाफोरा देहायाव पेट्रल लुनानै थैनो ओंखारनो गोनां जादों, आइजोफोरा हासिब लानानै ओंखारनो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो जोंहा 6 शेड्युल दंखायो, नाथाय सोरनिबा नारसिननायाव 6 शेड्युलनि गोहोआ थांगासिनो दङ, बेखौ जों गाबथानो नांगोन। सोरबाया सोगोमनानै बिटिसिआव हाबफैनायनि खोथा बुंदों। बेबायदि जायोबा फैगौ 50 बोसोराव सोमावसारफिननांगौ जानोबो हागौ होननानै फोरमायथियो। 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव रन्जन दैमारिया उदां अख्राङाव फैबाय बा फैसिगोन होननानै प्रमद बर'आ रायजो राजानिफ्राय भट बिदोंमोन। नाथाय बे 5 बोसोराव प्रमद बर'आ रन्जन दैमारिखौ उदां खालामनो हायासै बा खालामासै। लाइमोन आरो आइजोफोरखौ गोख्रों खालामनायनि थांखिजोंनो एपिबिआ खामानि मावगोन होननानैबो फोरमायथिबाय डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। ओजोंहाय डक्टर सांग्रां ब्रह्मआबो उदां बिजाथि महरै मैया नमिनेशनखौ गथायबाय। रोजा रोजा मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै नमिनेशन गथायबाय बिथाङा। रायजो राजानि गांनाय उखैनाय आरो बेमार आजार, मेगन फाहामनाय, माइ गायनो बान्दो बानायनायफोराव आं रायजो राजाफोरजों गसंबोदों। बेनिखायनो रायजो राजाफ्राबो आंजों गसंफैदों। फ्राय 12,000सो रायजो राजाफ्रा नमिनेशन होनायाव बाहागो लादों होननानै फोरमायथियो। 14 नं चिरांदुवार बियाबाव रायजो राजाया उदां बिजाथि हास्थायदों, जेराव गेदेर दैदेनगिरिफोरनि नारसिननाय थाया, उदाङैनो रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो। बेनिखायनो रायजो राजाया मदद होनो ओंखारबोदों होननानै फोरमायथियो। फेरेंगिया गावनि फिसाजोखौसो सिनायग्रोयो, रायजो राजाखौ नङा। आरो 17 बोसोर खाम्फा बरगयारिया माबायदि खालामलांदों बेखौ बयबो मिथिगौ होननानैबो फोरमायथिबाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ। ओजोंहाय दतमा बियाबाव प्रमद बर' आरो बिपिएफनि एमएलए प्रकाश बसुमतारीनि गेजेराव जुजिनाया जागोन। सानैबो बिजाथिया मैयानि सानाव बिजाथिलाइखौ गथायबाय। दतमा बियाबाव लब दिन्थिनायनि राजखान्थिया सोलिया होननानै बुंथिबाय बिपिएफनि बिजाथि बिथाङा। बे 5 बोसोराव दतमाजों लोगोसे गासै बिटिसिआवनो जेबो जौगानायनि खामानि मावाखै इउपिपिएल सोरखारा। रायजो राजाखौ आरो लाइमोनफोरखौ गायसंनायनि खोथा दंमोन। केरेलायाव खामानि मावहैनायफोरखौ लाबोफिननायनि खोथा दंमोन। न'खर न'खर साख्रि होनाय, आइजोफोरनो 75,000 रां होनायनि रादाय दंमोन। गोरोबथानि गेजेरजों 1,500 कोटि रां लाबोनायनि रादाय दंमोन, नाथाय गैया, गासैबो फेलें। 4 बोसोरनि उनावसो सिएसपिनि गेजेरजों साख्रि होनायनि खोथा बुंदों होननानै दानि सोरखारनि सायाव गोख्रों राव होयो बिपिएफनि बिजाथि प्रकाश बसुमतारीया। प्रमद बर' बिथाङाबो बिजाथिलाइ गथायनानै बुंथियो दि दतमाया सनमान गोनांसिन जायगा, नाथाय दतमा ओनसोलखौ गारसोनानै दोनदों। जोंनि थामोनथानि थाखाय दतमानिफ्रायनो जांख्रिखांनाया जागायजेनदोंमोन। दतमायावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जादोंमोन। बेनिखायनो दतमा ओनसोलखौ जौगानाय आरो समायना रमायना बानायनो नांगौ होननानै बुंथियो। नाथाय दतमा ओनसोलखौ गारसोनानै दोनोब्ला बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो थानो हाया। गोजौ थाखोनि दैदेनगिरिया बेयाव फैनांगौ आरो देरहानांगौ होननानै थांखि लादों। बेनिखायनो बेयाव बिसायख'थि गेलेनो ओंखारदों होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा। गलाघाटआव थानाय भारती एक्स लाइफ इन्सुरेन्स कम्पानिया रायजो राजानो लब दिन्थिनानै रायजो राजानिफ्राय गोबां रां लुथिदों। गोबां सुबुंफोरनिफ्राय रां लादों, नाथाय रांखौ होफिनाखै आरो कर्मचारि बा मावथिफोरनोबो दान बान्थाबो होआखै। 2 खावसे दाननिफ्रायनो दान बान्था गैयालासे खामानि मावहोदों होननानै फोरमायथियो मावथि बिथांमोनानो। इन्सुरेन्सनि मुङाव सुबुंफोरनिफ्राय रां बुथुमदोंमोनब्लाबो कास्टमारफोरनोबो बन बा फोरमान होनो हायाखै होननानै फोरमायथियो। मावथिफोरनोबो थांनाय 2 खावसे दाननिफ्रायनो
जेबो दान बान्था होआखै गोजौनिजों रायलायनो नागिरबाबो जेबो रायज्लायहोआ होननानै फोरमायथियो मावथिफोरा बेफोर गासै जाथायखौ लानानै भारती एक्स लाइफ इन्सुरेन्स कम्पानियाव दुंहाव थासारि जादों उनाव पुलिसा फैनानै मेनेजारखौबो एरेस्ट खालामनानै लानानै थांदों जिउआव मोननै बियाबाव हाग्रामा महिलारिखौ फेजेननो हागोन बेनिख्रुइ देरसिन आंनि खाफालाव मा जानो हागौ बे खोथाखौ बुंथिदों खाम्फा बरगयारि बिथाङा बोथोरा जेरै सोलायसोला मानसिनि गोसोआबो थिग बेबायदिनो सोलायसोला बेनि बिदिन्थिया बेनो मैया दाखालि हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिया ज'ज'यै आखाइ हमनानै दावहाथिलियाव ओंखारोमोन नाथाय दिनै सानैनि गेजेराव सुथुर सासेया सासेखौ फेजेननो थाखाय साखाफारा आरो फेजेननो हायोब्लानो गावखौनो खाफाल गोनांसिन सानगोन खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिदों दि जिउआव हाग्रामा महिलारिखौ मोननै बियाबाव फेजेननो थांगासिनो दङ आरो बेनिख्रुइ देरसिन मा खाफाल थानो हाबावगौ खाम्फाया बबेयाव गेलेगोन आंबो बेयावनो गेलेगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन बे लेखायै हाग्रामा महिलारिया चिरांदुवाराव आंजों जुजिनो ओंखारदों आरो आंबो हाग्रामा महिलारिया जेराव गेलेयो बेयावनो जुजिनो थाखाय बुंथिदोंमोन बे लेखायै देबरगावआव गेलेनो ओंखारदों बा हाग्रामा महिलारिजों जुजिनो ओंखारदों होननानै फोरमायथिबाय खाम्फा बरगयारिया आं मोननै बियाबावबो देरहागोन आरो हाग्रामा महिलारिया मोननै बियाबावबो जेनगोन होननानैबो फोरमायथिबाय खाम्फा बरगयारि बिथाङा ओजोंहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो मैयानि सानाव फकिराग्राम दतमा बनरगाव देबरगाव बावखुंग्रि आरो सालाखाथि गासै मोनद' बियाबनि बिजाथिफोरखौ जयैनो लोगोआव लानानै बिजाथिलाइ गथायदों आरो बे मोनद' बियाबाव बिपिएफ दोलोआनो 1 नाम्बाराव दङ बा सेथि फारियाव दङ होननानै फोरमायथिबाय क'क्राझारावनो बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै बिपिएफ दोलोआ देरहागोन गासै हारि माहारिनि सोद्रोमाफोरा ओंखारबोदों 22 सेप्तेम्बरावबो जाहाथे बेबायदि ओंखारबोनानै भट होफैयो बेनि थाखायबो खावलायो हाग्रामा महिलारिया गोजोनथाव खौरां नोंथाङा सुजुकी कम्पानिनि मटरसाइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां चिरांनि काजलगावआव गोदानै बेखेवबाय सिद्धार्थ सुजुकी श'रुम काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियावनो गोदानै बेखेवदों सिद्धार्थ सुजुकी श'रुमखौ बायदि बायदि गाबनि समायना रमायना स्कुटि आरो बाइकखौ नोंथांमोनहा बे श'रुमनिफ्राय मोननो हागोन लोगोसेनो नोंथाङा स्कुटि बा मटरसाइकेल बायोबा गिफ्टबो मोननो हागोन बेसेन नाङालासे हेलमेट मोननो हागोन आरो ल' डाउन पेमेन्ट होनायनि गेजेरजोंनो नोंथाङा मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन गोख्रै नोंथाङा जुदि सुजुकी कम्पानिनि मटरसाइकेल बा स्कुटि गोदान बायनो सानदों बा काजलगाव थानाय सिद्धार्थ सुजुकी श'रुमनिफ्राय मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन मोजाङै मिथिबावनो थाखाय 8638767699 नङाबा 7002252878 बे जानबुं नाम्बारावबो फन हरनानै खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन